हमारा रूट रहेगा यहाँ से शांतिपुर से ताकि लॉन्च करें और देखो रानी कथा। भारत माता की, भारत माता की। ब्रिटिशनि जिनाखि आथिं सिङाव थानांनाय गादबनाय बिनि हेंथायै जुजिनानै दिनैनि सानाव जोङो उदांस्रि मोनदों आरो बे उदांस्रि मोननायखौ जोङो सेलेब्रेट खालामनो थाखाय दिनै रुनिकाटा ओनसोलनि चिरांदुवार ओनसोलनि गासैबो युथआ ओंखारबोदों आरो जोङो बे मेसेजखौ होनो थाखाय बे सेलेब्रेशननि जिनाखि मेसेज उदांस्रिनि जिनाखि मोनसे रंजानाय बे मेसेजखौ बयनोबो होनो थाखाय जोङो ज' ओंखारदों आरो जोङो युथआ हादोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय ज' खामानि मावनांगौ आरो जोङो ओंखारबोनानै बे हादोरखौ बे ओनसोलखौ जौगाखांहोनायाव बयबो बाहागो लानांगौ। मानो होनोबा युथ पावार इज द पावार अफ द भारत, पावार अफ द नेशन। माबायदि सेफ्टि मेजार्स लानानै बाइक रेलि खालामनो सानदों? जोङो बयखौबो रिक्वेस्ट खालामदों जाहाथे हेलमेटखौ गाननांगौ, रावबो जाहाथे अभारटेक खालामलाया, खोब आब्रुथिनि गेजेरजों ट्राफिकनि जिनाखि रुल्स एन्ड रेगुलेशन बिनि गेजेरजों सालायनो थाखाय आङो बयखौबो जोंनि यां जेनेरेशन जाय बिथांमोना दिनैनि बे रेलियाव बाहागो लादों आं बिथांमोनखौ गुरैयै खावलायदों। जोङो रुनिकाटानिफ्राय जागायनानै सान्तिपुरसिम थांगोन, सान्तिपुरनिफ्राय बेंटल टुक्राझार हाबनानै काजलगाव ओंखारगोन, सामथाइबारि जानानै आरोबाव रुनिकाटायाव फैनानै जोङो फोजोबगोन।